थिं बान मोनथाम होबाय ओमफ्राय दा त्रिपाल होगोन आरो माइरं दालि थाव सारा जोंनो अननानै होबाय। बिटिसि सोरखारा न' लुनो थाखाय गासै 350निबो बांसिन बारहुंखानि जाथायजों भुगिनांनाय नखरफोरनो थिं, माइरं, दालि, थाव आरो तिरपाल राननानै होयो। बे समाव बारहुंखाजों सिलिंखार खालामजानाय नखरनि बिगोमाफोरा बिटिसि सोरखारनिफ्राय थिं, माइरं, दालि, थाव आरो तिरपाल मोननो हानायनि एमएलए जुबिराज बसुमतारीखौ साबायखर होयो। थांनाय 17 खालारनि बेलासे समाव गोबारै बारहुंखा बारनायनि जाउनाव 9 नं बनरगाव बियाबाव गोबां न' आरो बिफां-लाइफां खहा जानायखौ नुनो मोन्दोंमोन। थिग बेबायदिनो दिनै क'क्राझार जिल्ला 9 नं बनरगाव बियाबनि खाग्राबारि, साउथ खाग्राबारि, मिडल खाग्राबारि, नर्थ खाग्राबारि, हेखायपारा आरो दुरामारि जावलियापारा भिसिडिसिनि सिङाव थानाय दाब दाब गामिनि नखरफोरनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सोरखार आरो एमएलए जुबिराज बसुमतारीया बारहुंखाजों सिलिंखार खालामजानाय नखरफोरनो न' लुनो थाखाय थिं आरो तिरपाल होयो। बारहुंखाजों सिलिंखार खालामजानाय नखरफोरनि बिगोमाफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सोरखार बियाबनि एमएलए जुबिराज बसुमतारीखौ मदद होनायनि थाखाय साबायखर होयो डिजिटेल बड' निउजनि गेजेरजों। बान मोनथाम होबाय ओमफ्राय दा त्रिपाल होगोन आरो माइरं दालि थाव सारा जोंनो अननानै होबाय। जोंनाव न'खराव बिराद गिदिर गिदिर घटना खहा जाबाय। दा बेनिखायनो सारमोनहा अननानै जुबिराज सार आरो हाग्रामा सारमोनहा जोंनो दिनै अनसुंथाइ होदों। जों दा बेखौनो गोजोनदों। जोंनि न' बां सोरलां बारलां जालांजोब्बाय, बिफां लाइफां बायजोब्बाय। दा जोंहा खहा जानायनि बेलायाव दा सारमोनहा अननानै दा जोंनो अनसुंथाइ होदों। जों दा बेखौनो थोजासे गोजोननानै लानोसै। मा गामि? जोंना नर्थ खाग्राबारि। ओरैनो मा मा खहा जादों? जोंना गय बिफां बायजोबदों, खान्थाल बिफां बायदों, न' बुदलाबदों, लेथ'स' सिजोबदों, सिखारलांनो हायाखै, बिराद गिदिर जादों। ओमफ्राय गासिबोआनो खहा जादों, बिराद बुरजा खहा जादों। আমার বদরগাঁও বিসিবিসি অফিসত আমার যোৱা 18 তাৰিখত হোৱা ধুমুহা টিন চাউল আৰু নিমখ দালি দিয়াৰ কাৰণে আমাৰ এমএলএ যুবৰাজ বসুমতাৰী ছাৰ আৰু আমাৰ চেয়াৰমেন ছাৰ তেওঁলোকক অশেষ ধন্যবাদ দিছোঁ। তেওঁলোকে আমাক বহুত এই ক্ষেত্ৰত সহায় কৰিলে, আমাক বহুত ভাল লাগিছে। তেওঁলোকৰ কাৰণে আমি বস্তুখিনি পালোঁ। তেওঁলোকক আমি বহুত ধন্যবাদ দিছোঁ। তেওঁলোকে বহুত ভাল মানুহ, তেওঁলোকৰ কাৰণে আমি বস্তুখিনি পালোঁ। কি গাঁও? হেকাইপাৰা গাঁও। হেকাইপাৰা আমাৰ মেম্বাৰ এখেত মেম্বাৰ জহিৰুল ইছলাম, তেওঁলোকৰ প্ৰচেষ্টা আৰু আমাৰ ছাৰ আছে যুৱৰাজ ছাৰ এমএলএ আৰু আমাৰ চেয়াৰমেন ছাৰ, তেওঁলোকৰ সকলোৰে প্ৰচেষ্টা আজি আমাক তিনপাল চাউল আৰু এইখিনি দিলে। এইখিনিৰ পৰাই আমি বহুত আনন্দিত হৈছোঁ।